ओइ बस माथो सिरि सिरिब्रा माथो सानगासिनो दङ जाखो गोबाव जाथारबायलै आखाइफ्राव गांग्लाफ्राबो गैलाब्रा मा खालामबावनांगौ एसे माबाफोर उफाय सानदोब्रा ओरैसो जिरायगासिनो दङ र' खर'आव माबा मोनसे गोदान आइडिया फैहां जागासिनो दङ एसे साननो होर' आंखौ एसे धैर्य हम गोरलै गोसोफोरखौ बिमाबो मा सानखोलै बेलाय दाख्लैनि बायदि सोरबा सिख्लानि हेलमेट खालामनानै बुजा हरनायखौ बावबाय खोमा दांलै जानाय नंलालै बिसोरजों खारनांसिगोन बायदिसो मोनबाय आङो बिसोरनिफ्राय गोजानाव मासिबां सानहाबखोब्रा दाबो सानख'नोनो हायाखै नामाब्रा आं बायदि साननांगौ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 होनना बिदि साननानै थाबनो माने थाब जागोन मा सानबावलायखोब्रा नोंसोरलाय दाख्लैयाव दांजाहरनाया गोसोआव दङ मा खालामहरजानायमोन नोंसिनि थाखाय आंहा खिबुआव दांजाहरनाया दाबो मोजाङै खिनोनो हायाखै आरो मोनसेसो गोदान प्लेन सानबावबाय नामा नोंसोरलाय नोंसोर गिदों एबारनि प्लेना आं मा सानदों नोंसोर खोनानानै आसुरितसो मोनखागोन आसुरित अखा खोरोमनाय बायदि झटका नांगोन नोंसिनि गोसोआव बे आंनि साननाय गोसोनि रावखौ खोनाबोला जुदि खोनासंनो गोसोब्ला खोनासं आं मा सानदों बस माबार खोनासंनो लुगैनाया हाथाला जल्दि नोंसोरो गाज्रि प्लेनखौ लानानै सानदोंब्ला हले आं नोंसोरजों एबार थाफायालै होनखाबाय आंहा दाख्लै ओरैनो खिनोनो हाख'वाखै दाबो मोजाङै दाख्लैथ' नोंना खियानो खिख'नो हायाखै एबार हासुदैबो गनाय नंबावसो नोंना मा होनो नोंसोरा बिगुर सोला एफा मोजां सिख्लानि दाख्लै हेलमेटखौ मा लानानै खाना लाबोनांगौ नोङो हेलमेटखौ फाननानै थाइबेसे मोनजाखो दालाय ओमफ्राय थाइबेसे मोनजाखो आरो नोंसिनि थाखाय आंहाथ' दांजाहरदो सोला खारख'नो हाया मारख'नो हाया थेख्लाख्लानो नोंसिनि थाखाय आंहासो खिबाबो खिख'लायनो हायाखै खिखौनो आखाइजों बोखारनासो गाना लायदों आङो साला बेसेबां गाबलायलायथारदों आङो फायखानायाव खिनाया साला नोंसिनि थाखायनो एकदम आं एबार नोंसिनि बेबायदि गाज्रिफोरनाव आं थांलालै आं होनखाबाय आंगौबा आं जाया थाइसेबो हाबाब हाथारलां बे बिमानि फिसाय दाउलाखौ मासेबां थें बुंनो हायोब्रा बेलाय खोथाखौ खोनासङागारा बुजियागारा थें होनलाबायदों नोंहासो बुजादों आंलाय मा मिथियो नोंहासो खारख'नो हायाखै दा नोंहा खारनो हानाय नोंला नोंहा बुजानो गगौमोन ओंखायनो जों बायदि एसे स्मार्ट जानांगौ होनदों टेलेन्टेड मानसि जानांगौ होनदों साला थेख्लांला बे गान्दला महरखौ लानानै बावहाय बारा थें रायफैबाय थानो हानाय मिथिबाय नोंसिनि प्लेना मालाबाबो मोजां जाखाया मिन्थिखायो आङो एसे मोजांखौबो साननांगौब्रा माथो गाज्रिखौल' सानो सानबेसेथो गाज्रि मावनानै जागोन नोंसोरलाय सानसेबाबोथ' नोंसोरो हमजाखागोन ना एसे सिखाव खावनायफोरखौबो गारदोब्रा एसे मोजां लामाखौबो नायदो हाब बेबायदि मावबाय थायोब्लालाय हाब हिनजाव लानांगौ मानांगौ बोरै बिदि हिनजाव लानानै ओमफ्राय उनावहाय सिखाव खावनानै जाहोबाय थानांगौ जाखो मालाबा हमजाबा खिन्थु नोंसोरो दालि ओंख्रि जाहैथारनांगोनलै नोंसोरजों लोगोसे नै बेबो थांफानांगोन बायदिसो मोनबाय आङो आं हले बिदियाव गैलालै आं खारखानोसैसो बिनिफ्राय नांगौबा लोगो थोगो मोनसिनाय नंला आङो ज्राब जुब गारजोबनोसैसो आङो बिदि नङालै गान्दुला मानो बिदि बुंबा नोंलाय हगार दादा आंखौ नोंनि साननाया मालाबा मोजां नंखाया मिन्थिखायो आङो मा होनदों नोङो आंखौ नों दं होनलायबावदों नोङो साला दा थैख्लाख्ला दामगारग्लां रागा जोंबा खोथा खोनासङाग्रा बुजियाग्रा बेबायदि खोथा रायलायदों बे साला लोगो जाया होननानै बुंखाना थांनो नोङो बिनिफ्राय लोगो जायाबा दिनैनिफ्राय जों लोगो होननानै जों साननो नाङा थां नोङो बिनिफ्राय नोंसोर सानैया दा बावनो बारा जानोसैलाय मिन्थिबाय साला बे थेख्लायाबो थेख्ला खम नंथारा ओमफ्राय बसआ मा सानदों माबा थाब खोन्थादो बेवहाय जोंहा उदैया रानथाबनानै दङ आरो नोंस्रा बेवहाय नांलायलायदोंसो ना साला माजों मोनगोन माजों मोना एसे साननांगौ आरो खोथा लानानै नांलायबाय थादोंसो बे थांखानाय जाथायफोरखौलाय मानो रायलायबाय थानांगौ जाखो दा गोदान प्लेन सानदों गोदान प्लेनखौ खोनासंग्रोना मा सानदों बुं बिदिब्ला मा सानदों नोंसोरो गाज्रिबावले आं सुरखिया होनखाबाय आङो दाख्लैनि आरो बे जिंखा खावहैनाया बुजा हरनाया खायना बिमाजों गोसोआव दं आरो बेखौबो नोंसिनि थाखाय आंहासो बावो होसोजादो खुग्लुबलायनायनो आरे जोङो बेयाव जिंखासो खावनालायनो थांदोंमोन बिनि फिसाजोखौथ' खावना लायाखैना जोङो दे बस नोङो बिनि खोथाखौ बारा खोनासंनांला आंनो खोन्थादो नोङो मा प्लेन सानदों खोनासं बिदिब्ला दिनै दानो गाबुरानि फिसाजोखौ खावना लायनांगौ मिथिबाय दाख्लै जोंखौ बियो मिटिं फाथिनानै बुहोदोंमोन ना सेंग्राफोरनो दिनै बिनि फिसाजोखौनो जों खावना लायगोन
गोसोआव दङ दाख्लै दांजा हरनाया साला बे गाबुरिया मिटिं फाथिनानै बुहरनाया जोंखौ गोसोआव दङ नोंसोरलाय मा गोसोआव थानो नोंसोरलाय मा मोनजाबानो जायो नोंसोरनो साला आंसो मिथिगौ आंहासो बांसिन बुजादों नोंसिनि थाखाय बिनि फिसाजो उन्दैखौ दिनै खावना लायनांगौ बियो सानफ्रामबो बै बास स्टपआव गारि नेफैयो आरो बे बास स्टपनिफ्रायनो बिखौ बोना लाबोगोन मिथिबाय ओमफ्राय बियो बास स्टपआव मा खालामफैबाय थायो बियो कम्पिउटार क्लास खालामहैयो ओमफ्राय बे बास स्टपआव बास नेफैयो ओमफ्राय बिनिफ्राय जोङो बेखौ बोना लांगोन मिथिबाय गैला नोंसोर एबार मिथिबाय नोंसोर मा प्लेन खालामदों नोंसोर एबार गोथाङैनो गोथै जाखाबाय मिथिबाय नोंसिना मा बिगुरबो गैखाया मोदोमाव हारा हाद्दि गोजाखा आरो बिनि सायाव आरो हमजाबावदो आरो बुजाबावदो एबार हमजानानै बुजाबावबाथाय हारायानो थानाय नंखाला हाराया माथागोन रोदायानो जजोबगोन मिथिबाय आं हले बेयाव थालालै आं थांसैसो थोदसाला मूर्ख बिनि बिफा गाबुरिया दाख्लै जोंखौ सेंग्राफोरखौ लेंहरनानै धुलाय होनाया मानि थाखाय होनायमोन बे थाइसे बल फिथाइनि थाखाय जोंखौ बुदोंमोन आरोना बे थाइसेल' बल फिथाइनि थाखाय बे थाइसेल' बल फिथाइखौलाय जोंलाय मा खालामनांगौमोन जोङो बेखौ लामायाव थायला बायनाय नुनायखायसो खादोंमोन बे लामायाव थायला बायनाय नुनायखाय जों खानायखाय दाय जाबाय आरोना बेहा गाबुराखा इसेबां गोराथार नामा जाखो बिनि फिसाजोखौ दिनै बोना लायनांगौ आरो मन्दिराव लाना हाबा खालामनांगौ नोंसानो दंफायना दंफाया बुं माबार आरे हाबाखौ लानो होनबा लानो हायो नामाब्रा हिन्जावआ राजि थाबासो नों हाबाखौ खालामनो हागोन हिन्जावआनो राजि गैयाब्ला नोंलाय बेखौलाय बोना लांनानै बोरै हाबा खालामहैगोन आं बेखौ जेबो मिथिया मथथे नोंसोर आंजों थाफानांगौ आरो बोनायाव बोफानांगौ आंबा सोरबा नुबालाय बोनायाव सोर नुगोन नुबाय आरो माथो जाखो सोरबा बुङो सोरबा सोङोब्ला ओरै बुंगोन आरो आंनि गार्लफ्रेन्ड आंखौ ब्रेकआप खालामनानै सोरजोंबा खाफा लांनो नागिरदोंमोन बेखायनो आं बोना लांगोन होनना बुंगोन आरो माथो जाखो जाथारबायलै बस मोजां आइडियाखौनो सानथारदों नोङो होमबालाय माथो बस बाजै मोनसिगोन माथो जोंहा नामा गान्दला बाजैनि जायगायाव साजा मोनगोन बेखौ मिन्थिना लाखा आं हले हमजानांगौबाथाय आं हले नोंसोरखौ डाइरेक्ट खोन्थाखागोनलै बे प्लेनाव आं गैयामोन होननानै नोङो बिख्लो गोरलैखायनो गियो मिथिबाय नोंहा एसे देरबावनांगौ दङ नोंनि मालानो दाबो देरजोबाखै मिथिबाय एसे बे मार्गार सारगारफोरा दाबो गोरा मारिजोबाखै नोंखौ भगबाना मिथिबाय नोंखायनो नोङो बिराद गियो नोङो हाब बिदि नङाब्रा मानो बिदि बुङोब्रा जालालै नोंसोरजों सथिबो थ बाहा दङ बोला बुलि लायनानै एकदम बाजै गोदाननि ओंखाम संना जानांगौ आंलाय थांफानो ना मानोब्रा बिलायलाङोबोलां बिसोरजों ओरैनोबा बिसोरजों थाफा बुजानायानो खैबार जाखो ओरैनोबा बिगुरफ्रानो दुलानै मालाबा जालायलाय लांबायसोरो डाक्टारफोरनाव थांनानै बिलायलांबाय बोलां माबा मोनसे पाहारा खालामनांसिगोन र' आङो बिसोरनिफ्राय छुटकारा मोननो थाखाय थम बे गावब्रानि फिसाजोखौ आं दिनै बोना लाबोनो हायाबानो आंनि नामावबो बिट्टु नङा साला मिथियाखै बियो सिनायाखै बियो जोंखौ बुहोदोंमोन ना बिसोरला बल फिथाइ थाइसेनि थाखायनो साला गावबुरा बोराय साला नोंनि फिसाजोखौ दिनै खावना लांसै आङो दा गारिया फैनानै होबा ब्लक गाखोना थांबा मोनगागोन माबा थाब फैदिसो थौ नों बाजै गोदान लाबोनांगौ दिनै बिसिनि बे बारग'नाय राहाया बेनो खमसे खम बुजानोथ' गगोन आङो मा जाखोलै गान्दुलायालाय गान्दुला मा जाखो माथो दासो मोजां मोनब्रा मानसियालाय दसेनो मा जाब्रबना होखो बेखौलाय कर'नासो मोनबाय नामाब्रा मानसियालाय बिराद उदै सादों आं थानो हाथाराखै उदै सानायानो दासो माबा जाब्रबनानै होदो उदैया आइदै बिराद उदै सादों आं थांनो हानाय नंलागोन नोंसोर थांदो उदै सादो मानो उदै सालाबायनांगौ जाखो नाङा फाग्लाय मा जानायमोन नोंलाय आं मिन्थिया दाख्लैबो बिदिनो जादों आङो ओमफ्राय उदै साबाय थानानै थानो हाथारैनि आबौआलाव बेखौ जादों होननानै आंखौ दैयावहाय गोजोमबाय थानो थिनदों आइदै उदै होदों दाबो आं बेखौनो सन्देहसो खालामदों आइदै हा सिबमा नंमारगौ नालै गाव बेखौ जामारदों नामालै जानोलै बारा बिसास खाथिया लाङालां बेखौ नंगौना नङाथाय नंगौबाथ' महा जाला जागोनलै बिनि खाथियाव थाफानांगौआ हिन्जाव लायनो थांनो नागिरनायासो बेबायदि लाव जाना होबा बोरै जानांगौ जाखो थाजानाय नंला खोमादांलै सोरबा बिनि खाथियाव सन्देरलाबायबा बोरैबा औलिफाय बेखौ दांनो नांला नोङो दा सन्देरलाबायबा बोरैबा जागोन बेनिफ्राय बाजै गोदान लायनो थांनो नागिरनायाव बोरैबा जानानै होबा नोंहाबो दिगदार जागोन ना बेखौ न'आव थांनो थिनदो ओइ गान्दला नों न'आव थांदो थां नोंखौ नांला जोंनो नों लाव बेखौसो जादों खोमा दैयाव एसे गोजोमनानै थाहैदो थां ओमफ्राय नोंनि थाफाबाय थाबा जोंहाबो सन्देरला लांगोन हिन्जाव गोदान लायनांगौ खोथा दं ओरैनोबा थां नों न'आव थांनो नोंखौ नांला थां जागोन आं थांथ'ला न'नि मानसि लेंहरसो आंखौ लांफैनो थाखाय न'नि मानसि फैसान्दि बै फुख्रिनि दैयाव दसे गोजोमना थाथ'नोसै आङो एसे मोजां जायो खोमा नोंसोर थांदो दा बाजिबो लोगो मोननाय नङा थांदो माबा थांदो औ थाथ' नोङो मिथिबाय दा बाराफोर जाबा जोंखौ फन खालामबानो जाबाय जागोन दे नोंसोर थांदो थौ सिग्रोमा
थाखायनि थाखायनो बुरजा हरलाबायनानै दाना बिनि फिसाजोखौसो बोनानै लायग्रोनो नागिरबायलै भगबान मा जाबावनांगौलै बिसोरजो बोदला लानाया बेनो जायो मानसिखौ नामा बोदला लानो होनखादोंमोन ओरैनो बुजानायनि थाखाय रागायानो साला बेखौसो खालामारसिगोन नामा बेलाय थोद आरो बुजाबावगोनसोलै बोरैबा हमफ्रांबायनो मोनब्ला बारग'खाबायलै आङो बिसिनिफ्राय साला बिना बाजारैनो बुजालाबाय थायो आंहाबो बिसिजों थाबानो थोद थांसैलै आङो बारा गोबाव थाबाय थाला आङो बेवहाय गावसोर मा खालामो खालामथोंसै दाहाय खनसे खबर लाहरनोसै आङो मोनबोदों ना मोनबोआखै ना दालि ओंख्रिसो मोनजागोन बायदिसो मोनबाय आं मानसिफोरखौनो बस हौनि बाजिया फन रायलायगासिनो दं सोरजोंबा गंमारसो माबा थाबनो बोना लांसैलै रावबो गैथायावनो फै नों आंनि खिबु हाय बेबि सोरबा गोसथोनायफोरसो दंबावो नामाब्रा बस माथो रायलायबाबो रायलायखायाखैमोन माथो खोनालायबावालै गाबज्रिनायखौ बे जाम्बा एटिटुडब्रा बेनि गावब्रानि फिसाजोलायालाय हाय बेबि नोङो बेवहाय हारसिङै मा खालामबाय थादों र' दे सना दा दसेनो फन खालामफिनगासिनो आङो सोरबा रायलायफैदों नै आंजों सोर जाखो सिनायासै आङो गैलालाय सयथिबो खाब्रांसो बुंबाय माथो मा सिनायबाबो सिनायफायै बायदि जादों नामा सिनायखानो सोंदों नोंखौ सोर जाखो होनना बिनि रिप्लाइखौ नोङो थाबनो होनो हाया नामा नोङो लावदुम गावबुरानि फिसाजो उन्दै जुलि नङा होमबा औ नंगौ ओमफ्राय मा जाखो नोमफाया आंखौ लांफैनो थिनदों नोंखौ थांगोन ना थाङा नाथाय बाबायाथ' आंखौ फन खालामनानै खोन्थाहराखै सोरबा लांफैगोन होननानै आं थांनो हानाय नङा आंहा बयफ्रेन्डखौ लिंहरखाबाय बयफ्रेन्डनि गार्जेन थांगोन होननानै बे दारमासनि मा खोनाखोब्रा आंलाय नोमफाया दा बावैसो आंखौ फन खालामना बुंहरदों नोङो माबा खैफोदाव दङनो बेनिखायनो आंनि फिसाजो उन्दै जुलिखौ लायथां होननानै दासो थिनहरदों आंखौ बेयावलाय नोंखौलाय माबोरै थाबनो आंनो खोन्थास्लाबहरनो हानांगौ जाखो मालाबाबो बेबायदि खैफोदाव गोलैफेराखै आङो दिनैलाय मानि खैफोदाव गोलैनांगौ जाखो आंलाय आरो आफाया आंखौ बुंहरखायाखै बेबायदि सोरबा लांफैगोन होननानै आफानि खोथा नङाबा थाङा आङो ओइ नानि बै लामायाव माबा दावराव दावसि बुलाय सुलाय जादोंनो नोङो बेखौ मिथियाखै नामा नों दा बावैसो जाब्रबनायखाय नोमफाया जोंखौ लामायाव फैबाय थानायाव बोरैबा थाग थिग फन खालामनानै बुंहरदो आंनि फिसाजोआ बास्टपाव दङ दा गारि मोनाबा दिगदार जागोन बियो हायोब्ला बेखौ लाबोफा होननानै बुंहरनायखाय जोङो लांफैदोंमोन बेयाव इसिबां रागा जोंनांगौ नामा थाङाबा थाङा बुंबानो जायोना डाइरेक्टनो माथो इसिबां लेथा फेथा बेलाय खाथि खालायाव जिरायनाय मानसियानो जेबो मिथियाखैबालाय आंलाय बोरै मिथिगोन मा दावराव जादों होनबा हायाथाय रावबो जेबोखौनो खोन्थारोङाखैलाय दावराव जाबाथ' हुलुथुर जाखागौमोन ना माथो गारियाबो खारगासिनो दङलाय हनै दिनाबो बेजों जानाय नंलालै माबा उल्था उल्थासो बुंगासिनो दङ खुगा मुथिया लांनांसिगोन बेखौ र' ओइ बाजै माने आब' फैदो उननि दावरावआ जि गोगोम जाबोगासिनो दङ दा खाराबा खारखाङा नङा फैदो बाब्रा फैदो गारियाव फैदो हगार थाङा नोंसोरजो मानो थाङा थांथारनांगौ नोङो जोंजोंनो हगार मानसिफोर हगार आं थाङा नोंसोरजों आङो आबो बेखौ लेंहरखौनो बोबलिन थाङो होननानै हगार मानसिफोर बोदोलै माबार बस्था सोरबा नुबा दिगदार जागोन हगार थाङा नोंसोरजों मानसिफोर हगारसो जाखो नोंसोरलाय गथ'फोरसो जाखो नोंसोरो लामा सामा बेबायदि सिख्ला मानसिफोरखौ बेबायदि बुंनो लाजियासै नामा नोंसोरो ओइ लामानि मानसि लामायाव था मिन्थिबाय सिरिनो मालायनि खामानियाव मुलि फुननो फैनो नाङा मिन्थिबाय नङाबा नोंखौबो मोनगोनसो बोदोलै माबार बस आयु सिख्ला मानसिफोरखौ माने बिदि बोना लांखो सोर जाखो नोंसोरलाय हगारदो सिख्लाखौ हगारदो आयु हगार आंखौ बहा लांनो नागिरगोन नोंसोरलाय सिरि जेराव गारिया थांगोन बेयावनो थांगोन नोंबो मिन्थिबाय बारा हगारबाय थानो नाङा नोङो दाना साला गावबुरा आंखौ नोङो बहल थाइसेनि थाखाय नोङो गामिनि सेंग्राफोरखौ लेंहरजोबना बुदोंमोन ना दानिया नोंनि फिसाजोखौ मोनबावगोन नोङो हेल' गान्दला माबि औ मोनबोबाय सिन्था खालामनांला जगार पाति खालामखादोल' मोनबोबाय औ दे थांगासिनो दङ दे